खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 28 जुलाइ 2024 रबिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं खिलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। न'खराव बयनिबो सुखु गोजोना फैगोन, रंजा बाजाजोंनो साना बारलांगोन। वृष राशि। माबा मोनसे मुवा खहा जानो हागौ, सानै हयै हाबा मावनाया गाहाम। मिथुन राशि। गोसोनि लुबैनायखौ मोनफुंनो हागौ, गोसोआ जोबोरैनो रंजाखांगोन। कर्कट राशि। सावस्रिया जोबोरैनो मोजां जागोन, देहायाव जानाय बेमारफ्रा जोबलांनो हागौ। सिंह राशि। मावनो लानाय खामानियाव गुलुं गुजुङा सोमजिनो हागौ, गोसोखौ धैज्य हमना थानाया मोजां। कन्या राशि। माबा मोनसे गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ, बिमानि सुखुआ गैया जागोन। तुला राशि। बेफार फालांगियाव मुलाम्फा गोनां जागोन, रांखावरि आरजिना लानो हागोन। वृश्चिक राशि। गोसो थोलायनायनि दौलेङाव गोग्लैनो हागौ, लामा हान्थिनायनि गोदान मिजिं मोनगोन। धनु राशि। सांग्रां जाना थानाया गाहाम जागोन, सुथुरनि नोजोराव गोग्लैनो हागौ। मकर राशि। बरादा जोबोरैनो गाज्रि जागोन, गोबां दुखु खस्थ' सहायनांनो हागौ। कुम्भ राशि। गोदान रादाय खानो हागोन, न'खराव बयनिबो रंजानाय फैगोन। मीन राशि। धोन दौलदा खहा जानो हागौ, गोबां जेंनायाव गोग्लैगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि खुंगा ब्रैथि 13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय जानो थांगासिनो दं। थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिखौ फारफ्रोमबो बिथिङाव जौगाहोनो थाखाय थाद'नाय गैयै हाबा मावबोगासिनो दं। बड'फानि सान्थौ आरो सानस्रिखौ गोथाङै दोननो आरो गेरेमसा बर' माहारि दालांनो थाखाय बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै देग्लायबो ब्रैथि खेबनि थाखाय मोन 21 दख'रा आफादनि गेजेराव 13 बोसोर बैसोनि सिङाव हौवासाफोरनि जोलुर बादायलायनायखौ फैगौ 2024 मायथाइनि 28 जुलाइनिफ्राय 11 आगस्टनि गेजेराव RNB memorial amalgamated गोजौ फरायसालि गाम्बारिबिलनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनो थि खालामदों। बेनिखायनो गेलेमु बिथिंखौ आगानसे दावगाहोनायनि मिजिं लानानै खुंनाय हाबाफारिखौ फैगौ 28 जुलाइखालि बेखेवनाय हाबाफारियाव जोलुर मोजां मोनग्रा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै थुलुंगा होफैनो थाखाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गुरै हांख्रायहरदों।